হ্যাঁ মাস্টার বাকিরা তো 22 ডিস্ট্রিক্টে। তো যে কোনো সমস্যা হইলে তো বিশ্ববাবুরে জানাতে লাগবে। এখানে দুই পরিবার আছে। তোর বাবা দেখো দিলাম বললাম দেখা जोंथिनि खवाइनि गरांग तिलाव जोंनि खरकसा ताखुक जोंनि तिप्रा मथानि न सामंतांगै ब सालपलकमा बेमार खालायमा बाय थैथांखा बेखाय जोंथिनि दिनै नुखुंग फायजा दिनै नुखुं सुबजाया बेखाय अर फायै जों नुफायजा दिनै बोसोरा खरंनाय जाय दिन बिहिग्रानि दिनै नुखुंग खालामै थांखा बेखाय अजराव जोंबनो मुंसा रिफाइ माइ आफानो अन्तत दिनै बुजन बा श्राद्धव किसी चा सुबानानि बागै दिनै ताखौ खा गोनां माया गोनां अदखानि बागै वानसुकनाय जेखाने मानबतानि बागै अभाब बुट खायो आजागाव ब फाइ सफायो गोबां जायगा ब रैखा फायो ब गोबां जायगा ब दिनै ओमफ्राय रनो गरिब बंसनि बर' बियाल खालाय दंनाय दुरै दंनाय रनो बथाङै सुबावो चिन्ताखौ बनो बिद्या बर्मा अनु खुङो ब दिनै सुबानानि बागै अर माइरं तुइ फैसा 50 केजि अर दाइल तुफा आक्रान तुफा ताइ थग्र गोबां तुफा बेखाय बुजननि जे किसु नांमानि ब सुबा फैसा तिनि अरते तंथका चिनि खय डिस्ट्रिक्टनि जुनारनि चेयारमेन चिनि बरम गोनां बिश्वदेव बर्मा तिनि अर फैसा फैसा चिनि अर चिनि अज तिप्रा मथानि अजमा चिनि त्रिक्षिदेव बर्मा चिनि इन्जिनियर खुमन देव बर्मा अमते खबे अर चिनि साब जुनारनि मेम्बार तिप्रा मथानि गोबां मा अंक कर्मी रब तिनि अर फाइ मान महान जोंब्लायखाय तंथका गाय तिनि अर चिनि एम ब फाइखाय साखामु गाय बिनि काउन्सिल तमानि बागै चिनि बरम गोनां सुहेल देव बर्मा तिनि अर फाइमालिया तामका काउन्सिल तमाबाय आइफानो जों फाइ तिनि ताखौ बनबीर देव बर्मा तिनि अर फाइ सुबा फैसा ब आमसायनि अरनो बिनि पारा तंमानि बरनो एक समय न खामानि परे बहार सेवै थांका दिनै बिनि पारा खसामा फाइ बरनो सुबाय मान बागै ब बेलेखनो तंथका आनखा खालायो थिनांगौ ब चिनि जुनार काटाल चेयारमेन बरम गोनां बिश्वदेव बर्मा ब नायनाय चिनि माया गोनां चिनि बनबीर देव बर्मा बबो सुबा फैनाय अमनो खबै चिनि तिथि सं चिनि सुमन संथ सुबावैनो दङ ताबो कन्टिन्यू सुबाय दङ बिबनो जागाव बेखाय आंबो जरा मानखाखाय अमति सुबा मान जागाव फाइमा सफाइमान बागै आंबो बेलेखनो खा तंथगौ तामनि हिंगाखाय अमति हाय बिग्रा बिहा लग्न सुबा तिनि मानजों माखाय बेलेनो निजनो खा तंथगौ बेलेखे निजनो प्राउड मा खालायो जे तामनि हिंगाखाय आव जों जेसा कुंकय खनो गरिबनि बुसकांगो जों फाइ बोसाफायनानै आंखा खालायो बुंनि बुसकांनि जे श्राद्ध मका हामखायनो सोलिवानो हने बेखाय ताइ थिनांगौबो जों बरनो सुबानाय नरका वानादि बेखौ बनो ताखौ संनो जोंखौ खायनाय सुबानाय जों अर एडिसिनि फातर हनि करे जेखाने साहाय्य गरिब दङ जों आरो न थानाय गायसिनि बरम गोनां चेयारमेन आं बनबो रिक्वेस्ट खायनाय जे थिनांगौ भबिष्यत ब चेयारमेन न दङ आसुमानि याबुल जाहाथे और एडिसि नन एडिसि हिंगा जेखाने गरिब अंशनि बर दङ मोसाया बियाल खालाय दङ हाइना खालाय दङ आजागा दिनै मकल थाना निंखुन ब थाङै नायना निंखुन आबसे सावैनो जों दिनै जे नुखुंग फायै मानजा फायमानि बागै बेलायखायनो जतनाना हामबाय माइ आफार আজকে 9 দিন চলে মসজিদে ওই তো কালকে কামানি পরশু দিন দশা এই শ্রাদ্ধ এবারে কেমনে কি তা করতে আমি তো কোনো বুঝিয়ে পাইতেছি না টাকা তো হাতে নাই আমরা যদি একটু সাহায্য করেন তাহলে একটু ভালোই পারে এতটুকুই আমি কিন্তু সাহায্য পাই আপনার কেমন মনে খুশি হয় খুব ভালোই লাগছে সাহায্য যদি দিতে খুব ভালো হয়েছে এখন একটু মানে ইউজ আর কি আপনার নাম সন্তোষ থাকি আর যে মৃত আমার বাবা গগন থাকি তাই নিয়ে পরশুদিন শ্রাদ্ধ হইবে।